फिननाय खालामदोंमोन। स' बेयावनो बे सिख्लाया माने बेफोरखौ खोनासंनो हायैयाव बेफोरखौ सयज' हायैयाव माने दौलिं लागायनानै बे जिउनिफ्राय नागारलांबाय आरोना। स' जोबोद गोरोन्थि जादों लोगोफोर, मानोना बे सिख्लाया सानस्लाबहायैयाव थैना थांबाय आरोना। दा ओरैबायदि गोरोन्थि जादों बे जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, माजबातनि जोंहा बर' लाइमोन सिख्ला 16 इयार्सनि लाइमोन बर' सिख्लाया माने मोजां मोननाय दङमोन। जाथाया ओरैबायदि जादों लोगोफोर, माने मोजां मोननाय दङमोन, ओमफ्राय मोजां मोननायदो माने बयफ्रेन्डदो बेरायनो थांबायमोन आरोना। स' बेरायनो थांनायाव बेफोरखौ माने गामिनि रायजोफोरा मानसिफोरा नुदोंमोन। नुनायावनो माने बिसोर सानैखौ हमना लाबोनानै एसे सोंनाय फिन्नाय खालामबाय। स' बेबायदि रायजोफोरनि सिगाङाव मेगनजों नुनायनि सिगाङाव बेबायदि बेरायजाया माबा जाया बेबायदिनो सोंनाय फिन्नाय खालामदोंमोन। स' बेयावनो बै सिख्लाया माने बेफोरखौ खोनासंनो हायैयाव बेफोरखौ सयज' हायैयाव माने दौलिं लागायनानै बे जिउनिफ्राय नागारलांबाय आरोना। स' जोबोद गोरोन्थि जादों लोगोफोर, मानोना बे सिख्लाया सानस्लाबहायैयाव थैना थांबाय आरोना। दा ओरैबायदि गोरोन्थि जादों, बे सिख्लानिबो गोरोन्थि जादों आरो मानसिफोराथ' बुंखागोन आरोना, बेबायदि नुयोबा माने एसे हमखायो मानसिफोरा रायजोफोरा। स' दा बे सिख्लाया बेखौनो सयज' हायैयाव मानसिफोरनि बुंनायाव गावनो दौलिं लागायना थैबाय आरोना। थ' माजबातनि बे सिख्लाया दा आं हरावनो बानायब्रबनाय जाबाय बे भिडिअखौ। स' नोंथांमोना भिडिअखौ फुल भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा बेनि बिमाया मा बुंखो मा सावरायखो नोंथांमोना भिडिअखौ क्लियार नायलांजोबदो। बिमा जायो नोङो ना? बिमा जायोना बे सिख्लानि नामा मा नाम? सिख्ला नामा? फिसाजोना? मा होनो जुनु। जुनु। बेसेबां क्लासाव फरायदोंमोन? होनो गारबाय। गारबायना? बेसे गोबाव जाखोमोन गारनाया? माबा बोसोरनैफोर। ओमफ्राय बिनि जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा? बिदिनो होनो बेरायनो थांनायावहाय होनो गामिनिफ्रा होनो बुना लाबोदों आरो। बोरै जादोंमोन? बिदिनो होनो बेलेग सेंग्राफोरजों माने बेरायहैदों। ओमफ्राय बै माबायावहाय होनो बेरायहैनानै माबा रुम बियार लोंलायबाय थादोंमोननो। बेनिफ्राय दा गामिनि मानसिया माबा खखा सानो थांनायफ्रा नुनानै माने बुनानै लाबोबायनो आरो। माने बुयै बुयै गामियावबो माबाबाय होनो बुबाय, मानानै बुनानै न'आव होनो लेंबोबाय आरो। ओमफ्राय मा खालामखो? लेंबोनायनि उनाव मा जाखो? माबाय बुजायबाय, होनो पुलिसफोर फैबाय। बुखालिनि मोनायाव पुलिस फैदोंमोन? ओमफ्राय इसोर मा होनो बे सेंग्राफ्रा र'देलियावनो नांस्लाबनानै लाबोबाय आरो बिसोरो। होनो लेथा फेथा होबानो मोनामजोब्बाय आरो। फायस्ला खालामखांबाय, रायज्लायखांबाय आरो रायज्लायखांनानै दा न'आव हारसिंनो बिदि जाना थाबाय आरो। नोंसोर मिथियाखैमोन बिदि जादोंमोन ना? फिसाजो खैजोन दंमोन फिसाजोआ? मा होनो बेल'सो। बेल'सो ना? बिराद दुखु जाबायना दा? फिसाजो हारसिं ना? फिसालाबो दं। फिसाला साबेसे दंमोन? सानै। देरसिन आरो दुइसिन बियो माने माबा गेजेर ना? गोसोखौ माबायदि मोनदों दा? दुखु मोनदों आरो माथो मोजां मोनो आरो। दा भिडिअ बेखिनिसै लोगोफोर। दा नोंथांमोना नुखाबाय, दा जोबोद दुखु नांदों जोंनि बर' लाइमोनफोरा
बिराद गेदेर भुल खामानि मावना लायो जिहेथु बेबायदि सोरबा माबा मोनसे बुङोबा बेयाव गावनो गोसोखौ हमथाना थानो रोंनांगोन माला जाया मानसिनि गोरोन्थिया सानफ्रोमबो आरो गासैनाबो सानसे नङा सानसे जाखायो दा बेयावनो जुदि गोसोखौ हमथाना थानो रोङाबा बेखौ जोबोद गोरोन्थि बुंनांगोन जाय थैदों बेनो गोरोन्थि मावना लानाय बायदि जादों दा बेबायदि गोरोन्थिखौ मावना लानाङामोन आरोना मानसिनि जिउआव मोनसे नङा मोनसे जेंनाया फैखायो बेखौ जुदि एसे माथा मारिनानै मानसिनि बुंनायफोराव खोमाखौ उथिनानै जुदि थानायमोनबा बेलाय मा जाथाया गाबोन समनानै माने खाननै थानानै बावगारलाङो आरोना गासैबो बेफोर बाथ्राखौ माने लाखिबाय थाया मानसिफोरा बेनिखायनो माबा मोनसे जायोबा बेबायदि थैनाय थांनायखौ मालाबाबो उनाव जाखांनाङा गावनो साननानै थानांगोन जे आं गोरोन्थि मावदो बियो जुगे जुगे थाबाय थाया मालाबाबो बावगारलाङो मानसिफोरा नोंनि गोरोन्थिखौ गोरोन्थि लाबाय थाया सानबाय थाया नों जुलि जायोबा नों जुदि गोरोन्थि मावोबा बेबायदि थाबाय थागोन उनाव नों जुलि जाना थांबानो बेफोर गोरोन्थिफोरा बावगारलाङो आरोना स' बेनिखायनो थैनांगौ जोंहा जेबो माबा गैया गोसोखौ हमथाना थानांगौ गासिबो बेनो आरोना लोगोफोर दा मा बुंनो नोंथांमोना बुंहरदो बेयो सिख्लाफोरनिबो गोरोन्थि रायजोफोरनि गोरोन्थि स' बिदिनो आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर हरावनो भिडिअ बानायनाय जाबाय बाय बाय दिनै जाथाय जानायनि सिगां माबाफोर जादोंमोन नामा बिदिनो बेरायनो थांनायावहाय गामिनिफ्रा बिना लाबोदों